लायनो गोनां जाबाय आरोना आंनि बिमा बिफाया। आं मानो बिदि गोरोन्थि खामानि मावफ्लांखो दे? आं गावनि गोजोनखौल' नागिरनानै बिमा बिफाखौ नागारनानै खारखोमालांबाय। दा हनै आं गोजोन मोननानै आंनि बिमा बिफायासो सैनांसिगोन। इसालै नों बेफोरबायदि दुखु जानानै गाबबा बायदिसिना खोथा बुंबाय थाबा आं दुरबल मोनफायोलै। आं नोंखौ बिदि गाबनाय नुब्ला आंबो गाबफानोसो ओंखारलायलाङोलै इसा। गाबनाङाब्रा, आंजों फैनानै मानोथो बस्थायनाय बायदि खोथा बुंखो नोंलाय? रोन, आंनि थाखायनो जुदि आंनि बिमा बिफाया जेल जानाङोब्ला आंखौ मानसिफोरा मा होननानै बुंगोन? खुलुम खुनिया फिसाजो खांबाय जोनोम होबाय होननानैसो बुंगोन। रोन, माथो खालामबावनो? मानोथो सिन्था खालामदों नोङो? आंनि बिहाव बिखुनजोखौ आं जेलनिफ्राय दिरुनगोन ना। बिसोरथ' अराय समनि थाखाय जेलाव थायाना, साननैसोल'सो थागोन, बिनि उनावनो फैफिनगोन ना, लोगो मोनगोन। नों जेबो जिंगासि नाङा इसा, आं दङ, आं दिरुनगोन। नों गाबनोबो नांला दे। रोन, दालाय बोरै मिन्थिबावनांगौ जाखो? मामा बाबाखौ अबे जेलाव लांखो? बोरै मिन्थिबावनांगौ दालाय? बोरै मामा बाबाखौ नायहैबावनांगौ जाखो? इसा, सिगांग्रो नोंनि आबै आरो आबौनाव जोङो खबर लाहैग्रोनांगोन। थौ, नोंनि न'आवनो थौग्रो थौ। आबै आबौनाव खबर लानानै नायहैगोन। बिदिनो खालामनांसिगोन रोन। অ' কারিশ্মা ঐ, মোৰ কথা শুন। কিয় তুমি নুবুজা নুশুনা এনেকা কৰিছ? মোৰ কথাটো শুনচোন প্লিজ। কারিশ্মা, তুমি মোৰ কথাটো এবাৰ শুনা, তাৰপিছত তোমাৰ খুচি। তুমি মোৰ লগত থাকা না তুমি মোক এৰি থৈ যোৱা, তোমাৰ কথা। आंनि आदैसो माथो। मादै गोदान लाबोबाय होननाया बेनो दां। ओमफ्राय मा जाखो बिसोरलाय? তোমাৰ কথা আৰু মই কি শুনিম? তোমাৰ লগত আৰু মই থাকিব নোৱাৰো। মই যামেই যাম, আজি তামিলনাডুত গুচি যামেই যাম। মই তোমাৰ লগত আৰু মই সংসাৰ খাব নোৱাৰো। आदै, इसा, बबेनिफ्राय ओंखारबोखो नोंसोरो? आदै, आं खबर मोनदों। आंनि मामा बाबाखौनो जेलाव लांबाय। खबर मोननानै आङो न'आवनो फैदों। दे इसा, नों न'आव फैदोंब्ला न'आव थांदो। आं दा नोंजों रायलायनो सम गैथ'आ दे सना। आं नोंजों उनाव रायलायसिगोन। नों थांदो थां। बिसोरखौ नायनानैथ' आं दावराव दावसि जादों बायदिसो मोनदों। रोन, आं साननैसो न'आव गैयियावनो आंनि न'आ बबेथिंनिफ्राय मा जालांखो? सोर मा जालांखो? सोर माबोरै दं? सोर बहा थांखो? जेबोखौनो मिथिला आं। কোৱা, তুমি যে মোৰ পিছে পিছে দৌৰি দৌৰি আহি আছা, কি কথা ক'বলৈ আছে কোৱা? মই শুনি আৰু গুচি যাম। কৰিশ্মা, তোমাক কেইবাৰ ক'ব লাগে? এবাৰ ক'লে বুজিব চেষ্টা নকৰে কিয়? মই ইয়াক এৰিলোতো, কেতিয়াবাই এৰিলো। ইয়াৰ লগত মোৰ আৰু কোনো কানেকশ্যন নাই, একো সম্বন্ধ নাই। যি আছিল আগতেই আছিল, এতিয়া একো সম্বন্ধ নাই। এতিয়া যি আছে অকল তোমাৰ লগত। বিশ্বাস কৰা প্লিজ। হ'ব বাৰু, ঠিক আছে, তোমাক বিশ্বাস কৰিলোঁ আৰু তোমাক ক্ষমা কৰিলোঁ। নেক্সট বাৰত যদি আকৌ তেনেকুৱা হয় চাবা কিন্তু মই কি কৰিম। হ'ব কাৰিশ্মা, তুমি মোক যি কোৱা মই তাকেই মানিম। কি কৰিব দিয়ে মই সেয়াই কৰিম। মই তোমাক কেতিয়াও দুখ নিদিওঁ, মই তোমাক কেতিয়াও গালি নিদিওঁ। মই তোমাক সঁচা অন্তৰেৰে মৰম কৰি থাকিম। আহা, ঘৰত গুচি যাম আহা। ব'লা। बा दोलो माखासेफोरा बहा थांनो नागिरदों दिनै ज'नो? ओइ कारिश्मा, गांवर बुरि बुरि হয়, मादिया। যা, নামাতো মই খং উঠি আছো। माला लाबोखोहाय अलंबार? सिरि सिरि लाबोनानै दंखोमायो माथो। गोबावानो जाबाय। पार्टि जाहोजानो गिनानैनो रावनावबो लाना थाङाखै आरो बियो। सिरि सिरि लाबोनानै न' सिङावनो सोखोमानानै दोनदों आरोना नों? बिदि नङा मादैमोन, दुर्गा फुजाया जोबग्रोथों होननानैसो सिरि दंथ'यो आङो। दुर्गा फुजा जोबबानो गासैनोबो आङो खनसे पार्टि ज' जाहोनो नागिरदों। बिहामजोखौ हारसा होननानैसो खोनादों, नंमारगौ ना? नंगौ। बिहामजो गोदानालाय माथो बुदर-दर रागा जोंनाय बायदिसो थाबाय थाखो? माबा, नोंसोरखौ सिनायाखै ना मालाबाबो नुफेराखै, बेखायनो एसे लाजिस्लु मास्लु जादोंदां। नुबाय थाबा फ्रि जागोन, जोबोद फ्रिसो आंनि हिनजावा। जोंहानि बाबा गोमथाखौ लांफानाया नों बेखौसो लायदोंमोन होमबा?
माबालै लायनायाथ' सोरखौबासो लायदोंमोन फैनाय समाव सोरखौबासो मोनबोबाय लाबोबाय गावनि मानसिखौनो लाबोनो हायासै नों गासैबो बर' गामियाव एखथा गुबुन हारि मिलायनो एसे उसुबिदा जायोहाय बेफोरबायदि गुबुन हारिखौ लाबोब्लानोथ' रायजोफोरजों मिलायनो हायैयाव हौवाफोरखौ बोना लांफिनजोबो गुबुन हारिनि मानसिफोरा नंगौथ' आरो गावनि मानसियानो संसाराव बुंफबनानै दङ गावनि मानसिखौनो लानांगौ मालाय हारिखौसो लाबोबाय अखा हाखांनायनि उनाव साथा हमबालाय बहा जाबावनो लाबोखाबाय दा बेखौ बिदि बुंबाय थाबा दुखुसो मोनलाय लाङा बे गोरोबनाय नंगाराहाय उनफोराव जोंफोरजों सा गरदसेबो होनाय नंगारा दे जि जाबाय आरो मोजाङै मिलायना जाबानो जाबाय मोजाङै मिलायना जानो रोंबाथ' मोजाङानो दा सिगांनि हिनजावजोंलाय फाथैलाय बिसिखाबायब्लालाय आरो दाथ' सासेबाबोथ' लाखानांगोन नङा होमबा अलंबार जोमैयाथ' नोंजों फैफिनदोंमोन ना दाखालि लामायावसो थेन्थ'बाय थानाय नुदोंमोन आं ओमफ्राय जोमैखौनो एसेबो खबर लाथाराखै माबा जोमैखौथ' आं दायो जेबो मोनथिथ'ला खोनासंलाय जोमैनि थाखायनो दा एसे गरम जादों जोंहानि न'खराव अन्नानै बेखौ रायखांथ'बा मोजां जासिगोन नामा गारिसमा बला जाव नोंसोरो बहा थांनो नागिरदों नोंसोरो थांबाय थादो दे आंबो थांनोसै जों दुर्गा फुजायाव गुदुं जलाफि जाहैनो नागिरदों दे होमबा नोंसोरो ज' जाहैलायबानो जाबाय साल्ला दसे थाबावनायमोनब्ला बिनावसो बिसिगौमोन आङो जलापिनि दामखौ थांगारबाय आं बारा साबजानाय मोनासैहाय हिनजावखौ मा एबो गैया ओबो गैया रायलायबो थारासै फंसेबो गोमोनदि साइजसो नुबाय आं असिनाखि जाबायना जोंबो बेनिखायनो मा रायलायनो मा थानो बेसेरा बुजिलायबो लाङासै बे थौ गुदुं जाहैदोनि जोंहा सावगोदान जलापि आबै सना सिमां ना मोगथां जाखो नोंलाय सिमाङाव नङा आबै मोगथाङावनो आबै सना आंनि आबै नोंसोरो माबोरै दङ आबै मामा बाबाया बहा दङ आबै बेफोरखौ मा खोनाजोबखो आं आबै आंनि थाखायनो दिनै बेफोर गासैबो जाबायना आबै दुखुजों बुंफबनाय न'खर जाबाय जोंनि आबै सना नोंनो आंनि न'खरनि लोखिमोन नोंनो आंनि न'खरनि माइनाव सना लोखि नोंखौ आङो जि दिनाव बे न'खरनिफ्राय बिदाय खालामनानै हरदों बै समनिफ्रायनो आंनि गासै न'खरनि लोखियानो नोंजों थांफाजोब्बाय आबै नों माबोरै दंहैयो नों माबोरै दंहैयो आबै नों खुसियै थानो हादों ना हायाखै आबै आंनि फारसे जेबो जिंगा दासि आं ओरैबायदि अनसुला हुआ मोनबाय रन नों मानो बेयावनो थाबाय थाखो फै आबैनि खाथियाव आबैनि अननाय लाफै आबैनि आशीर्बाद लाफै आबौ फै सेराव फै गिदों नामा गिनाङा मानोथो आंनि सेराव फैयाखै आबौ फै आंनि सेराव फै आबौ आंनि नायल' जाल' सासेल' आबैखौ आं नोंनो हरबाय नों थैजासिम आंनि आबैखौ अन दे आबौ इस्साखौ आङो हानायमानि खुसियाव लाखिनो नाजागोन आबै दिनै नोंखौ नुनानै गोजोननाय मोनबाय आबै मामा बाबाखौ पुलिसा हमना लांबाय होनलाय आबै मामा बाबाया दा बबेयाव दङ आबैया मामा बाबाखौ नायगौमोन आबै नोंनि नोम्माया खुलुं खुनिसो आबै सना नोंनि नोम्माखौनो नायहैनोनो नाङा हायोब्ला आंथ' बेखौ रागासो जोंदों मानो आबै बिसोर हुवा हिनजावखौनो रागासो जोंदों आङो बिसोरनि थाखायनो दिनै न'खरा थेर बेथेर बेफोरबायदि जाजोब्बाय नायहैया बिसोरनि थाखायनो दिनै जे जादों गासैबो जादों सुनि बजबग्राया बिसोरनो न'खराव सुनि बजबग्राया बिसोरनो आबै सना नों गोजोनै दङबा आं बेयावनो खुसि आबै दाथां बिसोरखौ नायनो दाथां बेयावनो था फैखानाय नङा बिसोरो गबोखानाय नङा बिसोरो सोर बायख'हैगोन बिसोरखौलाय बिसोरनि थाखाय सोर जामिन जागोन रावबो जाया
गासैखौबो बारा होना दोनजोबगोन आं सुनिफोरखौ साला। आबै जों गोजाननिफ्राय फैदों जोबोद दै गांबाय मेंबायबो जिरायग्रोनोसै रोनाबो मेंबाय बे उननि खोथाखौ उनाव रायलायनोसै आबै थौदो जोंखौ रुमाव लानानै थौदो आबै। फै आबै सना फै। आबौ रोन फै आबौ फै। नै सोरथो जालायखो बेलाय? जोंनि अफिसावलाय सोर मानसि बिदि उन्दुनानै थाफैखो? बे मानसिखौथ' आं बहाबा नुनाय बायदि मोनदों। बहा नुवामोन आं? बे मानसिखौथ' आं जोंनि सेकेन्ड अफिसारनि हिनजाव बायदिसो नुबाय आङो। जोंनि सेकेन्ड अफिसारनि मुङा मा मुंमोनलाय? अलंबारजोंसो सानसेखालि बिखौ गारियाव थांफानाय नुदोंमोन आं। अलंबार बिफायाथ' अफिसाव फैदों, सिनायबायनो हागौ बियो। निस्सय बियो बिनिनो बिहामजो जागोन बायदि मोनथारदों। लाना फैनि र' आं। दङ सार, मानसिया दाबो उन्दुनानै दङ। नाफैलाय सार। नै नाफै सार, नोंनि बिहामजो बायदि नुदों, नंगौना नङा नों सिनायगोन। नाफै सार। बेयाव माबोरै सफैखो बे?